खुलुमबाय बयखौबो रायजो राजाफोर। थ' आंनि मुङा जाहैबाय इसा ब्रह्म and as coordinator of Flying Root Institute। आं बिराद हेपि मोनसे एनाउन्समेन्ट लाबोनो थाखाय। बेनो जाबाय दा जोंनि केम्पासाव माने मोनसे केम्पास ड्राइभ फैगासिनो दं आरोना, फैनो थांगासिनो दङ। बेनो एप'ल' हस्पिटेलनि थाखाय एनि माबा graduate candidate in any stream, बिसोर माने फैनानै माने रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन आरोना। माने रेजिस्ट्रेसना दा जागासिनो दं। थ' दा जाय जाय केन्डिडेट, जाय जाय ग्रेजुवेट जाखांनाय, जाय जाय ग्रेजुवेट एबा ग्रेजुवेटनि एबभबाबो जागोन, एज लिमिटआ जाहैगोन 21 टु 27नि आन्दाराव। थ' जाय जाय इन्ट्रेस्टेड दं, बे फैनानै माने इनस्टिटिउटआव फैनानै जोंनि बे मर इनफरमेसन नांगौबा बेखौ सोंफैनो हागोन आरो रेजिस्टार खालामफैनोबो हागोन आरो। मा जब जागोन बे? बे जाहैबाय जिआरइनि थाखाय, गेस्ट रिलेसनशिप एक्जिकिउटिभनि थाखाय, एप'ल' हस्पिटेलनि थाखाय आरोना। इन्टारभिउ सिस्टेमा माबायदि जागोन? स' इन्टारभिउ सिस्टेमा माने जोंनि बे इन्टारभिउआ माने केम्पासावनो जागोन आरो ना इन्टारभिउआ। ओमफ्राय जों दा जोंनि स्टुडेन्टस नङिफोरखौ, जाय बायरानिफ्राय फैगोन, बिसोरखौ जों साननै नङाबा सानथामसो मोनसे ब्रासाप क्लास होगोन आरो ना, इन्टारभिउनि बारै, बोरै जागोन इन्टारभिउफोरा बेखौ। स' बिसोरो रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनावनो बे क्लासखौ मोनगोन आरो। इन्टारभिउ पास जायोबा डाइरेक्ट प्लेसमेन्ट खालामो? औ, इन्टारभिउआव बिसोरो क्लियार जाबाथाय प्लेसमेन्टआ डाइरेक्ट बे एप'ल' हस्पिटेलावनो जागोन जिआरइनि थाखाय। सेलारियाथ' दा बिसोर मेनटेन खालामनाय बायदिबा 35 टु 45नि गेजेराव मोनगोन आरो ना। फार्स्ट बे स्टार्टिं सेलारि जाहैगोन आरो ना, ओमफ्राय उनाव थाङै लासैनो इनक्रिमेन्ट जालांगोन आरो। साबेसेसो लानायनि? साबेसे मानेथ' दा माने बिदि एगजेक्ट माबाखौ होनाखै बिसोरो, बाट लायोबा बुरजाखौनो लागोन आरो ना। थ' जाय जायहा बा गोसो दङ, जाय जायहा माने इन्ट्रेस्टेड दं, बिसोर गासिबो फैनानै रेजिस्टारखौ खालामफैनो हागोन आरो कास्टमार सार्भिसनि थाखाय। अनलि बिटिसि ना बिटिसि नि बाहेरानियाबो फैनो हागोन नामा? बे गोसोसो, बिटिआर निल' नङा, लाइक सोरबाफोर बायरानिबा दंबाबो बिसोरो जेनेबा नर्थ इस्टनि आन्दाराव आरोना, जाय जाय गोसो बिसोर गासिबो फैनानै रेजिस्टारखौ खालामफैनो हागोन। बेनो आंनि रिकुवेस्ट गासिबो स्टुडेन्टसनि थाखाय, जाय जाय ग्रेजुवेट खालामनानै दं इन एनि स्ट्रिम आरोना, बिसोरो फैनानै रेजिस्टार खालामफैनो हागोन बे फ्लाइं रुट इनस्टिटिउटआव। ओमफ्राय लकेसनानो जाहैबाय बे कदमतला जेडि रड बेहाय। ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बाराबो होनाय दंखायो। एनि प्रब्लेम बिसोर कन्टेक्टआव माने कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। माने दाथ' रेजिस्ट्रेसना जागासिनो दं, ओमफ्राय दा टिल स्टुडेन्टसफोरा फैनानै बिफर क्रिसमासनि सिगां माने रेजिस्टार खालामफैनो हागोन आरो ना। आरो बे माने एक्सटेन्डबो जानो हागौ आरो ना, रेजिस्ट्रेसन डेटआ माने एक्सटेन्ड खालामनो हागौ बेखौ।